आसोलफोर मा नायदोंब्रा ओइ माबा मिटिं दाखालि मोदै बानायदों नायलाबायदां हाब माथो आसोलफोर माथो फुल स्क्रिन मबाइल लाजोबथारबायदां बिसोरलाय आजिखालि बेनो सोलिबाय ओंखारलाय लायाखै या माने बे फिसाजोंनो सोलिनानै दं बिसिबांबो होआ फन लासाबनांगौ नोंहालाय मा नायदों जासो आब'रियानि एलबाम नायदोंलां माथो बर' सिनेमाया बिराद मुंदांखा जाहैदों बे गवा हंकं थंकं माबायाव लाहैदोंनो गोजान गोजानाव मोजांथ' माबा गोथार फिल्म दिहुनगासिनो जाहैदों आं बिराद मोजां मोनो नायनो बेखौ आब'रियानिखौ पिक्साराबो हाइ कुवालिटिनि जायोना औ बिराद मोजां जायो बिसिनि केमेराफ्रा स्टाइलफ्रा मोजांब्रा नै साफाब्रा बेफोरखौ नायो नामा फट'फ्राव आपल'ड खालामनांगौब्रा हिन्जावफोर नांगौबा जिबायनो गोरोङा नायनांगौलै नै मेरला कमेन्ट हरनाय दंब्रा मेरला कमेन्ट हरोब्रा फाग्ला हिर' नालाय नोंबो सासे माथो हालालै नोंजों फुल स्क्रिन खेबनायब्रा आंनाबो फुल स्क्रिनब्रा आं खेबालै बरानि खेब नालाय बानायदोंमोनलै जागोन ना जाया माला रिलिज जायो ओमफ्राय एसे दंबावो खेबनायानो जोबाखै दाबो माने एसे दंबावो आरो एक्टरनो लिंनो रोंला माथो थोद फाग्ला जायखिजायासोलै जाथारामोन आङो माबा नांगौब्रा मबाइल नांगौब्रा रागा जोंफ्ला नांगौब्रा ओंखाम थौफोरखौनो जोबदावनांगौ थोरसि ओंखाम खुरनायाव गारहरलाबायनानै होनांगौलै रागा जोंफ्लाबासो मोनो नै जोंफोरा मैया गोदान लायबावबाय हागौलै नोंबो आरो बेरायनो फैलायबाय दा नै जोंफ्रा पकेटाव लाखाबावोसो नायनो सानदो दे बेसेबां दङ बाब नुदों हागौ दे नुफेरदों गोदान माथो गोदानफ्रा नै गांलाब गांथाब हालालै नोंजों फाग्ला बोरै खामायोब्रा नोंलाय बोरै खामायो आंजों लोगो जा फैसा खामायनोबा जागोन दे एबार लोगो जाथि नोंजों सिखाव खावनायसो नामाब्रा फैसा सिखाव खावनानै मोनजायालै आजिखालि एसे बिजनेस मावनांगौलै फिसा फिसौ गलायफोरखौनो फानखुलाबायनांगौब्रा दाथ' सिखाव थाङो खोमालै बियो बे हाग्रानि बुस्थुखौ खावनाया सिखाव नङाब्रा न'नि खावनायासो सिखाव जायो सोफादोरा आंखौबो आसोल नोंहाबो दा नोंनाव खुद्रिदो खुद्रि नांगौलै खुद्रि जाबा मोना थांसै आंबो नायनोबो फुनो हायो नामा बाय नायनि हागोन हाया आसोला होफायगोनबो दांलै औ मोजां खालामनांलाय बुंबाय मोजां खालाम बाबु बोरैबा माबाफोर जानो हागौ थांसै थाखा खामायनोसै नों मोनजों औ खामायनो हायो थाबा थांनांगौ मोजां खामानि फोरोंदो जोंनोबो खोन्थाबानो जाबाय दा दखानाव माबाफोर जाहैदो गाबोनल' फैदो बेयाव फैसा दोननाया बहा थांखो बेनो रां ओंखारदों बे गावदो थैनोसै गावलै थैनोसै खुलुमबाय जोंनि भिडिअआ मोजां गाज्रि नोंसिनि सायाव मोजां जादोंना गाज्रि जादों नोंसिनि सायाव जाहैबाय जायखिया जा भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक खालाम कमेन्ट खालामना हो शेयार खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअ' आपल'ड खालामनायखौ नोंथाङा नुग्रोयो गोजोन्थों खुलुमबाय